Hello friends. गरममोन आं फुसावगासिनो नै हाय बयनिखौबो साबस्क्राइब खालामना हरजोबखायो आङो कमेन्टआवल' लिरनानै हरबानो जाबाय सोर दं नै लादुमाबो दं लादुमाया खालि जानायल' लादुमाया हस्टेलनिफ्राय फैदों नालाय बिबैमोननाव थांनो नागिरदों गोबावथारसैना थांमोनैया बिबैमोननाव थांनो लेंबाय थायो नालाय नै दासो जि सान्दुं दिनैबो जि गरम जाखागोनदां स्टाइल बाजारा दिनै सेटारडेखाय बन्द'सो गरमखाय एसिसो होनांबाय गरमानो हाबाय सान्दुं दुंबाथाय दुंबाय गरमानो लाजाखाया फैबाय नै गामिफ्रावबाथाय नै मोसौ बोरमाजोंनो लामा नै हिनजावानो बेटारि गारि सालायदों नायबानो जाबाय नै हिनजावानो दतमायावनो बेटारि गारि सालायदों ओइलाय नै हिनजावानो बेटारि गारि सालायदों ओइलाय आबैमोननिनो मोनबाय नै बोरै आबैया मा खालामदों बोरै आबै दंना गैया आबैया खनायावसो दं नै हनै मामाया मा खालामदों मानो गियो नुबानो गियो नोंखौ बिबैनि खारै सखानायखौ दांफैबाय नै बुंग्रा खरलायबाय गाबनाया बै लादुमायानो दौदों बेखौ थाब होदो दा दौसै दा गगा मोनगोन थाब लों आबैनाव फैना मा मोनजाखो गसा आबैनाव मा ओंख्रि मोनजाखो अनला ना मान्दे भाजा आसार गांजेमा बाथोन नैबे गाबोन जांख्रायावसो मोनजागोन खुमब्रा हांसो गोमफ्रुग्लायनाय जागासिनो गोथावथारना जा गरमखा अनलायाबो नै जाखांसै जानायखौनो लाजियो सोरबा दिनैहाय जेबो गैया जाबाय आरोना गाबोन जांख्रायावहाय मा जागोन मा खालामगोन आं खिन्थाजोबगोन आरो देखायजोबगोन गाबोननि बिदिबा जांख्रा जानायखौ देखायगोन आङो गाबोन नायबानो जाबाय गाबोनबो जायफोरा कमेन्ट लिरनानै साबस्क्राइब खालामनो थिनो आं खालामखायो बयनिखौबो थानो हाया आं साबस्क्राइब खालामजोबखायो दे होमबा दोनथ'नोसै